हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय नै दायो आङो जोंहानि दुकानाव दंफायो बर' बाजाराव थांनो ओंखारदों। बर' बाजारावहाय आङो डान्स प्रेक्टिस खालामहैनो नागिरदों आरो लोगोफोरबो दङ। जोंनि बर' बाजाराव 27आव मोनसे प्रग्राम दङ मायाबा बेखेवनायनोहाय आं मिन्थिया मा बेखेवनायथाय जिखिजाया 27आव नुबासो मिन्थिसिगोन। ओमफ्राय दा बेयावहाय एकदम गिदिर गोलाव मानसिफोर फैगोन जाहैदों। ओमफ्राय दा जोंखौ मोसानो एसे खावलायदों आरोना, बिनिखायनो जोङो मोसानो आखायाव लाबाय। ओमफ्राय मोसानोबाथ' प्रेक्टिसबो खालामनांगोन ना, बिनिखायनो प्रेक्टिस खालामसै आरोना। ओमफ्राय बेफोरखौनो एसे ब्लग भिडिअ लालांसै आङो। जायफोरा आं भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय। आङो न'निफ्राय ओंखारबोखाबाय, जाहा न'आव सिकुटिबो गैया नालाय, बेनिखायनो आं मटरखौ नेगासिनो आरो आंखौ दोनहैनो होनो थाखाय। ओमफ्राय लोगोफोरा माने गोजोनबाय, ओमफ्राय खानायखौबो लोबनायखाय मोजां रानिखायनो आं हगारनानै लादोंमोन जांग्रावरावनो। आंना खानाया गोलाव मानि जाबायहाय लोगोफोर, नै खानाया गोलाव मानि जाबाय। हेडिक्स लाबाय थानानै लावदों एसे, इसिनि खिथुसिनि गोलाव लानो नागिरदों आरो आङो एबार बे खेबाव जागोन ना जाया मिन्थिया। खानायाथ' लाबाय थाबानो जागोन, ओमफ्राय दा गोलाव लाबानो खानाय गनाया बारा जायो आरो आंना, बेनिखायनो बालायलायलाङो सम मोनसे। ओमफ्राय हेडिक्स लाबालाय एसे खम जामारो, गनाया एसे खम जामारदों। लाना नायनोसै आरो टमेट' थांसै लोगोफोरा मोनफैबाय। दा बेलासि आरो जोंनि ग्रुपनि मिटिं दङ, इथिसो जागोन ना इथिसो जागोन जाबाय थायो। ओमफ्राय दिनै आंनि बार्थडेहाय लोगोफोर, बोरैबा मा होनो बार्थडेफोरखौनो आं गोसोआवनो थालाबाया। आंना बार्थडेआबो माबासो नालाय, स्कुलनिसो नालाय, जोनोमथारनि डेट अफ बार्थडेआ, बिनिखायनो आं बारा गोसोआव थाया आरो स्कुलनिखायनो। ओमफ्राय दा फेसबुकफोराव आंखौ मानसिफ्रा हेपि बार्थडे सना होननानै उइस खालामसोबाय आरो। आंना फेसबुकाव सना नालाय नामा, ओमफ्राय दा उइस खालामनायखाय आंबो थेंक इउ हरबाय। ओमफ्राय दा वाट्सएपफोरावबो सोरबा मिन्थिनाय बिदिनो उइस खालामबाय, बिनिखायनो आं थेंक इउ हरनानै दिनै आंनि बार्थडेखौ फालिनाय जाबाय आरोना। 25 नभेम्बर अनजिनि बार्थडेनो थांसै थांगासिनो बाइक गाखोबाथाय अबस्थाया बेबायदि जायो आरो दा नै बारियानो। जोङो बर' बाजारनि लाइब्रेरियाव मोनफैबाय। ओमफ्राय जोङो बेयावनो खालामगोन आरो प्रेक्टिसखौ, डान्स प्रेक्टिसखौ जों बेयावनो खालामखायो। बैसागोआवबो बेयावनो खालामनाय जादोंमोन, बैसागोनि शुटिंनिया। ओमफ्राय बै आबसु अफिसावबो खालामो, नाथायबा जोङो दिनै बेयावहाय खालामसै ताला बन्द'।
नै जोंना मोसानाय प्रेक्टिसा रेस्ट लाबाय आरो ओमफ्राय दायो साहा लोंगारनाय लादों दा नेमकियाबो खम थोजोबा मिस्टियाबो खम थोजोबा ओमफ्राय इदि हाख्लाब हुख्लाब जाजोब्बाय आरो ना नैथिंजाय जाहारुब पुलु आलासि जानो फैदो जों मोसानायखौ नायनो फैदो ओमफ्राय नैथिंजाय लुटु एक्टर साहा लोंदो इथिंजाय गिता एक्ट्रिस प्रिया एक्ट्रिस नोंना मामलाय बावगारदों मनिसा सासे दंबावो सासेया बेस्थ' फनाव बेस्थ' ओमफ्राय नै इथिंहाय मानसि तुकि हाय होन हाय तुकि चना तुकि मा जादों मेथाइ साहा लोंखांना खेबसे खेबसे मोसाबावनोसै न' रोंगोना रोंलाथाय बिखुनजो आइ गावदांदां जोंना बिखुनजोआ जि गावदांदांखा खाम जाबाय दां मा मोनदों माबासो आलु फान्थाव ना भाजा नाय बिदि नाय मा जादों हा कापकेक कापकेक गोथाव बहालायनाय क्रिसमा बिमाया न'आव दंना गैयाथाय फायनाय न' इयो मिथिखादां बेबो मिटिंखौ नों मिथिया आङो मोसानानै फैबाय आरोना न'आवहाय ओमफ्राय एसे नै ड्रेस चेन्ज खालामबाय गस्लाया एसे गोलोमबायमोन बारा गोलोमाखै दाथ' आरो गोजां बोथोरखा नालाय ओंखाय एसेबां गोलोमासै आरो ओमफ्रायो दख'नाखौ गानस्लायलायासै आं गस्लाखौल' गानस्लायबाय ओमफ्राय दा दिनै जोंहा ग्रुपनि मिटिं दङ नालाय ओमफ्रायो ग्रुपनि मिटिङावहाय थांनो ओंखारलायबाय आरो मेंनायालाय मेंबायमोन एसे रेस्ट लानो लुबैबायमोन नाथाय माथो खालामनो आरोना उपाय गैया मावनांगोन दिनै जोंनि ग्रुपनि मिटिङा मा मा खामानि जागोन बेफोरखौ एसे देखायलांसै आरोना आङो दिनैनि ब्लगा आंना बिदिनो आरोना मा ए मबाइला सासे गथ'जों समान गेलेयो थेंक इउ मा नुजानो तुकि नै जा तुकि हिमानसि तुकि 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 दे आंखौ खेबसे खुदुम दे तुकि सना खुदुम दे फिट नांबाय आं माने मानगेर खुदुमखौ केक जानानै सेस नांला जोब्बाय जों मिटिं जागोन लाहानि न'आवहाय मोनफैबाय बिस्रानावनो जागोन जोंना दिनै मिटिङा प्रेसिडेन्ट लाहानि न'आव आरोना हा माइ बस्ता मनसेयाव बेसे हा बेसेबां नोंसोर मिथिया न' मिथिमारा ओइ बेसेबां फानदो नोंसा मोनसेयाव मालिकानो मिथिया नै मालिक सोरो इयो न' आरो बै खासियाबो हनै दलद थुनायखायसो दलद बाब्राबगासिनो मेंगोन इसोर गथ'फ्रा दा हरदो दिनै माबाना बेयाव जोङो बारा लाखानाया मालाबा सुट जायो माइना बिनिखाय बारा लाखानाया दिनै जोङो ग्रुपनि मिटिङावहाय लननि फैसा रानदों जोंना लन लानाया एबार जों खनथाम जाबाय फार्स्टआव 1 लाख सेकेन्डआव 2 लाख ओमफ्राय एबार 3 लाख मोनदों आरो ओमफ्राय बे 3 लाखनि गेजेराव जोङो 2 लाखखौ राननानै होदों सोर सोर लायो सोर सोर लाया ओमफ्राय 1 लाखखौ जोङो गेजेरावनो लाखिदों खामानि मावनो थाखाय लनफोरखौ लानानै ग्रुपआव जेबो खामानि मावाबा लस जायो नालाय बेनिखायनो जोङो खामानिनि थाखाय लाखिबाय आरो ओमफ्राय दा लनखौथ' आं लानाय जायासै सिगाङाव लादोंमोन ओमफ्राय बे खेबाव आङो लानाय जायासै ओमफ्राय दा फैसाखौ आङो बिसोरनो रानना हैनायनि सिगाङावनो मोनायावहाय बेबायदि लानानै उन्दुदों आरोना आङो मा सिमां नुयो होननानै एसे जमदोंमोन